हेलौ लोगोफोर, कुसुगाव टु कुरफेला लामा बियो बरिया जाबाय। नायलांबाय थादो। गाज्रि गैला लामाया, आगोलनि बायदि बरिया जाजोब्बाय। आगोलथ' थाबथा थुबथा गारि लाइन जामानो नोगोद जायोमोन, दा बरिया जाबाय लामाया। नायलांदो लोगोफोर। फारनैबो बरिया जाजोब्बाय लामाया। गंनै गंनै खारजाबो गारिया। टेनसन गैला जेबो। नैबे ब्रिजआवनो बिराद जाम जाग्रामोन, दा नै हानानै बरिया जाबाय। नायदो ब्रिज नायदो, गंसेयाबो। सोरबाफोर मिथियाखैबा एबार फैनो हाबाय, बरिया जाबाय लामाया। गारि मटर थाबथाला, जाम जाला, गोसोनि ओरै थांलाय ओरै फैलाय खालायनो हासिगोन। कुसुगाव टु कुरफेला। सिख्लाफोरबो माइ गायदों, हनै जांख्रा नामा, नांगाल जांख्रा। बरिया जाबाय नैबे सेकेन्ड दालाङाबो, बरिया जाबाय। दाना दालां गिदिरखौनो, मटर गिदिरखौनो गिफिनलायनांगौसो दाना, रेस लामा जानानै। भिडिअ खालामदों, भिडिअ। नैबे खालि ब्रिज होनो, नै बेबो बरिया जाबाय, मोननैबो दालाङा। खालि ब्रिज होनो बेखौ।
मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर साबस्क्राइब खालाय लोगोफोर मोजां नुयोब्ला आरो सोरबा मोनथियाखैबा एबार फैनो हासिगोन फ्रेस लामा जाबाय बरियानो थांलाय फैलाय बरिया जाबाय दा गुरफैलायाव थांगासिनो दङ कुसुगावनिफ्राय फैबाय बेलाय लामा मोननै बरिया जाजोब्बाय माइफ्राबो नै गायखांजोब्बाय बरिया जालायबाय एबार मोनसिगोनलाय निउ फाग्राबारि दालां बेबोथ' बरिया जाबाय फार्स्टआवथ' गोजौ गाहायसोमोन फारसेया दा फारनैबो जाजोब्बाय लामाया फ्रेस जाजोब्बाय बेखौ होनो निउ फाग्राबारि बास स्टेन्ड दालां बेनो निउ फाग्राबारिनि दालां बास स्टेन्डनि दालां सिगां गोजौ गाहायमोन ना बे समान जाजोब्बाय फ्रेस जाजोब्बाय थांलाय फैलाय बरिया जाबाय बल खाग्राबारि बास स्टेन्डनि दालां बेबो फ्रेस जाजोब्बाय ओरैलाय खाग्राबारि थांनाय लामाया ओरैलाय एबार मोनसिगोन फानबारि बास स्टेन्ड लोगोफोर मोजां जाजोब्बाय लामाया दा बरियानो थांलाय फैलाय बरिया खालायदो आं दा आगसि फारसे फैबाय थादोंमोन आरो दा गिदिंनानै आगदा फारसे थांफिनसै फानबारि मन्दिर बास स्टेन्ड मन्दिर